दिनै गाइसमोन नायलांदों नै जों ओरैजाय बेरायफैलायबाय आरोना गाइसमोन नै जोङो एसे एन्जय लाफैलायबाय ना गाइसमोन नायलांदों नै जों कमारेजआव फैदों आरोना इउपिपिएलनियाव आरोना हिनजाव बानायो नामा दानो नाङा जाबायना होमबालाय जाबायना जोङो दा बेरायफैबाय आरोना नै नायलांबाय थादों नै आसला जोंना माबा माबि डायलग होगासिनो नै जोंना आसला जोंना डायलग होगासिनो आरोना नोङो मिथिबाय ओरैनो जाबा नों मालायनि हालद लाबोनांगौमोन मिथिबाय हालदबाबो सोलिगौमोन नोङो हालदबाबो सोलिगौमोन आरोना दिनैनि दिनाव नै जोंना एक्टरा मोसासिगोन आरो बे दिनै जाय स्टेजआव नङाबाबो माबाया बक्स गुदियाव बे मोसासिजोबगोन आरो दिनै लागायसिजोबगोन साइसआव नै मोसासिगोन जों बांसिन एन्ट्रि खालामबाय आरोना नै दा मानसिफ्रा गोगोम जादों नै ओरैजायबो दंजोबो आरो गासिबो मानसिफ्रा बोथोराबो हमगासिनो आरोना नायलांबाय थादों गासिबो नै Bocino.
माबानि कम्पारेन्सन आरोना बेयाव ओरै फैबाय जोङो रिट' राबा फैदोंमोन आरोना बेयावनो ओरै ट्रेक्टर दङ जोंनिया बेयावनो आरो जों दा लामाथिं ओंखारलांफिनसै मानसिफ्रा गोगोम दं मानसिफोरा आरोना गोगोम मानसि जादों आरोना गासिबो नायलांबाय थादों गोगोम मानसि जादों नै सासेला नै जोंना ट्रेक्टराव गाखोनो नागिरदोंमोन फरेस्टारा मोसासिनोसो एकदमबारे एन्जय खालामनो आरोना बियो दिनैजाय एन्जय खालामनो गोसोथार आरोना बियो स्टार्ट Siam जाबाय नै गायस्लायना लांबाय थादों नै ओंखारनो जायगा गैला आरोना ओंखारनो जायगा मोनला आरोना गायस्लायनानै जों ओंखारनो जायगा मोनला आरोना गासिबो गारियानो गारि ट्राफिक पुलिसफोरबो गैया बेखौ माबानो एसे आरोना गारिखौ माबानो ट्राफिक पुलिसफोरबो गैया ओरैजाय जों sugar daddy labar are here so many नालाय नै गासिबो नायलांबाय थादों नै जोंना माने गारिफ्रानो जाम जानानै दंजोबो आरोना ट्राफिक पुलिसफोर गैयाना जोंना क'क्राझार डिस्ट्रिक्टआवनो बिदि जायो नालाय नै गासिबो नायलांदो ट्राफिक पुलिसफोर गैया गारियानो गारि हेब्रे माब्रे जाजोब्बाय जोंना रावबो पार्किं खालामग्रा गैया आरोना थांनो लामा गैया नै गारियानो गारि जाम